खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं गाबोन बिटिसिनि नैथि खोन्दोनि बिसायख'थि क'क्राझार आरो चिरां जिल्ला खुंथाया बिसायख'थिनि थाखाय थियारि नब कुमार सरनियाया हरनि समाव रायजोफोरनो रां रानहैना पुलिसजों हमजादों बिपिएफनि साथाम मन्थ्रिफोरा बावैनो मासि नागारनो हासिगौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि रिपर्ट 4795 सा गुबुनारिफोरा एनआरसिआव हाबदों बिजेपिनि अनगायै एजेपिआ जेबो मावनो हाया होनना अतुल बराया सिमान लाबाय लखिमपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाथायथिलियावनो साथाम जिउ खहा दानिया आबुं रादाब बिटिसिनि नैथि खोन्दोनि बिसायख'थिया गाबोन क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव गाबोन बिटिसिनि नैथि खोन्दोनि बिसायख'थिखौ खुंगोन क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोन 19 बियाबाव गाबोन नैथि खोन्दोनि बिसायख'थि बे समाव मोन्नैबो जिल्ला खुंथाया बिसायख'थि खुंनो थाखाय गासैबो रोखोमनि लाहार फाहार आरो थाम-थिम खालामखाबाय सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला नैथि खोन्दोनि बिसायख'थियाव मोन्नैबो जिल्लानि मोन 19 बियाबाव सा 111 बिजाथिफोरा बाहागो लादों आरो बिसोरनि जेननाय देरहानायखौ मोन्नै जिल्लानि 10,23,404 सा भटारफोरा थि खालामगोन मख'नो गोनांदि गाबोननि बिसायख'थिनि थाखाय थिसनजानाय गासैबो प्रिजाइडिं सोद्रोमाफोरा मोनफ्रोमबो जिल्ला सदर आरो महकुमा सदरनिफ्राय बेलट पेपार बेलट बाक्सु आरो गुबुन गुबुन गोनां मुवा बेसादफोरखौ लानानै गावबा गावनि भट मिरुफोराव रावना होबाय क'क्राझार जिल्लानि मोनथाम महकुमानि बेन्दोङाव थानाय मोन 12 बियाब आरो चिरां जिल्लानि मोननै महकुमानि बेन्दोङाव थानाय मोन 7 बियाबाव गाबोन भट आजावगोन थांनाय 7 दिसेम्बरखालि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि मोन 21 बियाबाव गिबि खोन्दोनि भट आजावनाया जालांबाय रिपर्टनि बादिब्ला गिबि खोन्दोआव 77% भट गोग्लैदों क'क्राझार लकसभानि एमपि आरो जिएसपिनि गाहाय नब कुमार सरनियाखौ पुलिसा हमदों बिटिसिनि नैथि खोन्दोनि बिसायख'थिनि जोबथा फोसावदिंनाय समा जोबनायनि उनाव रायजोफोरनो रां राननाय आरो भट बायनो नाजानायनि अजदाव एमपि नब कुमार सरनियाखौ क'क्राझार पुलिसा हमदों नब कुमार सरनियाजों लोगोसे दंमोन जिएसपि दोलोनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमामोन सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला मंगलबारखालि हरनि 11 रिंगायाव क'क्राझार जिल्लानि सालाकाटि बियाबनि कालिपुखुरियाव नब कुमार सरनियाया रां रानहैनायनि गोख्रों अजद होदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो नब कुमार सरनिया आरो जिएसपिनि दैदेनगिरिमोनखौ बेंथेनानै दोनो उननि समाव सालाकाटि पुलिसा जाथायथिलियाव थांनानै नब कुमार सरनियाखौ रैखा खालामहैयो आरो एरेस्ट खालामनानै सालाकाटि थानायाव लाबोयो आरो उननि समाव क'क्राझार सदर थानायाव लांनाय जायो आरो थानायावनो हरसे दोनहैयो बबेखानि बे आयेन बेरेखा जाथायनि हेंथायै खुद्रिनाय रायजो राजाफोरा पुलिस बिफाननि गारियावबो अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों होननानै मिथिनो मोन्दों ओरैहाय थांनाय हराव पुलिसा हमनायनि 10 घन्टा उनाव एमपि नब कुमार सरनियाखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव उदां खालामनाय जायो क'क्राझार थानायाव हरसे थानानै गबोनायनि उनाव नब कुमार सरनियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव रां राननाय जाथायखौ नेवसिगारदों आरो नंखाय होननानै फोरमायदों बेजों लोगोसेनो हराव गाग्लोबनाय दुथांफोरा 1000 रां आरो गंनै मबाइल फनखौ सेनानै लांदों होननानैबो अजद होदों आरो बे जाथायाव बिपिएफ आरो बिजेपिआ लोब्बा थानो हागौ होननानै नब कुमार सरनियाया सन्देह खालामदों सर्बानन्द सन'वाल दैदेननाय आसाम मन्त्रि सभायाव साथाम मन्थ्रिनि मासिया बावैनो लांदां जानो हासिगौ मिथिनो मोननाय बादिब्ला बिजेपिजों जथायै आसामाव सोरखार खुंनाय बिपिएफनि साथाम मन्थ्रि फारियै प्रमिला रानी ब्रह्म चन्दन ब्रह्म आरो रिहन दैमारिमोना बावैनो मन्त्रि सभा नागारनो हासिगौ बबेखानि बिपिएफनि साथाम मन्थ्रिफोरा आसाम मन्त्रि सभानिफ्राय ओंखारलांनो हासिगौ बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय समनि गेजेरावनो एबा 12 दिसेम्बर खालारनि गेजेरावनो बिपिएफनि साथाम मन्थ्रिफोरा मन्त्रि सभानिफ्राय ओंखारलांनो हासिगौ आरो साथाम मन्थ्रिनि मासिया लांदां जानो हासिगौ होननानै रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों
नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स सुंद'यै एनआरसिखौ लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे सोमोनांथाव आरो साफ्रोमबो थागिबि सुबुंफोरखौ खुद्रि होनाय रिपर्ट फोसावदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावनाय बायदिब्ला आसामाव हाबसननानै थाफैनाय सा 4795 गुबुनारिफोरनि मुङा आयेन बेरेखा एनआरसिआव थिसनजादों। एनआरसिनि रायजोआरि क'अर्डिनेटरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गांसे एफिडेभिट जमा होनानै बे गोमोथाव रिपर्टखौ फोरमायदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला एनआरसिआव आयेन बेरेखायै मुं हाबनायनि सन्देह खालामनानै सा 10199 सोद्रोमाफोरखौ फिन नायबिजिरनाय जादोंमोन, जेराव 4795 सा सोद्रोमाफोरखौ आयेन बेरेखायै एनआरसिआव हाबनायखौ हमना मोनो। बबेखानि एनआरसिनि जोबथा फारिलाइयाव मुं थिसनजानाय बै 4795 सा सोद्रोमाफोरनि गेजेराव बांसिनै गुबुनारि होननानै फोसावजानाय डि भटार एबा सन्देह गोनां भटार आरो फरेनार्स ट्रिब्युनेलाव केस दिन्दां जानानै थानाय सोद्रोमाफोर। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गेदेरथार गोरोन्थिनि थाखाय एनआरसिनि खुंथाया डाटा एन्ट्रि अपारेटरफोरखौ दाय होदों। बिजेपिनि अनगायै असम गण परिषद सुंद'यै एजिपिआ जेबो खामानि मावनो हाया होननानै सिमान लाबाय एजिपिनि आफादगिरि मन्त्रि अतुल बराया। जों हारसिङै जेबो खालामनो हाया। मख'नो गोनांदि उननि समाव बिजेपिजों एजिपिनि गोरोबथाया थागोन ना थाया बेयो दासिमबो रोखा जायाखै आरो गोरोबथा खालामनायनि बागै दासिमबो जेबो बाथ्रा रायखाङाखै। बबेखानि एजिपिआ सिगांनिख्रुइ गोहो गोरासिन जाबाय। बेनिखायनो बिजेपिजों गोरोबथा खालामोब्ला सिगांनिख्रुइ बांसिन मासि दाबि खालामगोन होननानैबो अतुल बराया बुंदों। ओरैहाय एजिपिनि थासारिया का सोमावसारनायनि बेलायाव सिगांनि बायदिनो गोख्रोङै थाबाय थागोन होननानैबो अतुल बराया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। लखिमपुर जिल्लायाव दिनै मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। लखिमपुर जिल्लानि रामपुर दिजु माधबपुराव जादों बे लामा जाब्रबथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव साथाम लाइमोनफोरा जाथायथिलियावनो जिउ गोमायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे सुपार स्प्लेन्डार बाइकजों थांगासिनो थानाय साथाम लाइमोनफोरखौ गंसे डाम्पारा सौख्लायलाङो, जाय जाथायाव बाइकनि साथाम लाइमोनफोरा जाथायथिलियावनो जिउ गोमायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ फारियै जहेरुल इस्लाम, निजामुद्दिन आरो शाहजाहान आली होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे जाब्रबथायखौ खालामनानै ड्राइभारा डाम्पारखौ लाना जाथायथिलिनिफ्राय खारखुमा लांनो हायो। ओरैहाय बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि खालामो ओनसोलनि रायजो राजाफोरा। गोथै सहखौ बोखांनो फैनाय पुलिस बिफानखौबो रायजो राजाफोरा होबथायो आरो लामा जथायनायनि सोमावसारनाय हाबाफारि बानजायो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।